जेब्ला सुक्ति खालामदोंमोन बिजेपि सरकार थानाय समावथ' जों सुक्ति खालामदों नङा होमबा दिनै बिजेपिया मिथिखागौ जे बिटिआर सुक्ति जादों एनडिएफबि जेलाव दङ बेखौ बख'नांगौ होननानै सुक्ति जादों हिसाबै जोङो मोनफ्रोमबो जारिमिनावनो जों नुफेराखै जे सुक्तिकारिया जेलाव थानाय नाथाय जोंनि एनडिएफबिनि सुक्तिकारिया दासिमबो जेलाव दङ जोंनि बर' रायजो राजायाहाय जुदि एनडिएफबिखौ जेलनिफ्राय उदां जाजानो लुगैदोंब्ला जों बिपिएफनो भट होनांगोन जुदि एनडिएफबिनि बिथांमोनखौ जुदि साख्रि मोनजानो लुगैदोंबा जों बिपिएफनो भट होनांगोन बेनो जोङो रायजो राजाखौ बिपिएफआव भट होनो खावलायदों मानो खावलायदों होनोब्ला दिनै जुदि जोंनि बर' रायजो राजायाहाय जुदि एनडिएफबिखौ जेलनिफ्राय उदां जाजानो लुगैदोंब्ला जों बिपिएफनो भट होनांगोन जुदि एनडिएफबिनि बिथांमोनखौ जुदि साख्रि मोनजानो लुगैदोंबा जों बिपिएफनो भट होनांगोन जुदि एनडिएफबिनि मार्टियार फेमिलि एबसुनि मार्टियार फेमिलिखौ जुदि साख्रि मोनजानो लुगैदोंबा जोङो बिपिएफनो भट होनांगोन मोनसे खोथा आं रायजो राजाफोरनि सिगाङाव स्पष्टभाबै बुंग्रोनो नागिरदों सुजित नार्जारि बिफा आयंआहाय रुंसारि जालांनाया 6-7 मास जाबाय आंबो सुजित नार्जारि गामिनिनो सासे गामियारि आयंना मोनसे सिमां दङमोन जे बडलेण्ड आन्दलन जोबनायनि उनावहाय बिटिआर रेकर्ड जाबाय बाथिपारा गामिनि सुजित नार्जारि मुंख्लं खाम्फायावहाय मोनसे अन्थाइनि स्टेचु आयंआ लुगैदोंमोन गावनि फिसालानि मुङावहाय मोनसे अन्थाइनि मुर्ति नायनो गोसो दंमोन आयंआहाय 3 बोसोर खावलायनायनि उनावहाय दिनै आयंआ रुंसारि जालांबाय दासिमबो प्रमद बर'नि परिबर्तन गोहो गोनां सरकाराहाय बाथिपारा गामिनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मार्टियार स्तम्भआवहाय दासिमबो 1 लाखजों जानाय अन्थाइनि मोनसे आदा सुजितनि मुसुखा दिनैसिम बानायनानै हैयाखै बेसे दुखुनांथाव बाथ्रा दिनैहाय जोंहा गोबां जातीय समस्या दङ आं जातीय समस्याखौ बुंजोबला इलेक्शन बोथोर हिसाबैहाय आङो माखासे प्रमद बर' बिथांमोननि इउपिपिएलनि परिबर्तन सरकारनि थांनाय बिटिसि इलेक्शनाव रायजोफोरनि गेजेराव जे मोनसे मिजिं आरो सिमां दोनदोंमोन बिथांमोना जे सिफायदों आं बेखौ बुंनो सानदों बुंदोंमोन प्रमद बर'आहाय गामि गामि गंनै ट्रेक्टर होनाय जागोन जाहाथे बै गामिनि रायजो राजाया मावनानै जानायाव सुबिदा मोनथों आं दिनै रायजो राजानाव प्रश्न खालामनो सानदों मोनबैसे गामिया इउपिपिएलनि बा परिबर्तन सरकारनि ट्रेक्टर गंनैखौ मोनखो बुंदोंमोन घरे घरे जार्सि गुरु घरे घरे गाखिर दिनै सोर साबसे न'खराहाय दिनै जार्सि मोसौ मोनखो घरे घरे पुखुरि घरे घरे मास सोर साबसेया दिनैहाय जोंहा फुख्रि मोनखो दा दिनैहाय आं लुगैदोंमोन रायजो राजाया लुगैदोंमोन बर' लाइमोनफोरनो बिटिआर रेकर्डनि गेजेरजों साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय न'खर न'खर साख्रि होनायनिबो बाथ्रा बुंबावदोंमोन न'खर न'खर साख्रि होनाया पसिबोल नंखाया एटलिस्ट जाय बिथांमोना खस्थ' खालामदों आदा एनडिएफबिमोन एबसुनि एनडिएफबिनि मार्टियार फेमिलिनि न'खरनो साख्रि होयोब्ला अन्तत' बिथांमोननि गोसोआव एसेबाबो गोजोननाय मोनगौमोन मार्टियार फेमिलिनावहाय दिनै जोंहा गोबां समस्या दङ जोबनो गैयै समस्या ओंखायनो आं दिनै इउपिपिएलखौ खावलायनो सानदों नोंथांमोना जुदि गोहो दङब्ला एनडिएफबिखौ जेलनिफ्राय गह नोंथांमोननि परिबर्तन सरकारा गोहो दङब्ला एनडिएफबिनि मार्टियार फेमिलि एबसुनि मार्टियार फेमिलि बिथांमोननो साख्रि हो नोंथांमोना जुदि गोहो दङब्ला बडलेण्ड इउनिभार्सिटिखौ हाग्रामा महिलारि साराहाय जोंनि रायजो राजानि जाहाथे जों बिटिसि ओनसोलनि स्टुडेन्टफ्रा खम फैसाजोंनो जाहाथे इउनिभार्सिटियाव फरायनो हाथों होनना बडलेण्ड इउनिभार्सिटि लुदोंमोन दिनै बे बडलेण्ड इउनिभार्सिटियाव नोंथांमोननि गोहो गोनां सरकारा जुदि गोहो दङब्ला दासिमबो स्ट्रिट लाइट मानो बानायना होनो हायाखै गोबां समस्या दङ जोंहा दिनै एनडिएफबिआ जेलनिफ्राय माबोरै गगोन बेखौ जोंनि वेल इडुकेटेड पार्सनफ्रा मिथिगौ सुक्ति जादों हिसाबै जोङो मोनफ्रोमबो जारिमिनावनो जों नुफेराखै जे सुक्तिकारिया जेलाव थानाय नाथाय जोंनि एनडिएफबिनि सुक्तिकारिया दासिमबो जेलाव दङ दिनैहाय जोंनि बिटिसिआवहाय जोबनो गैयै होम मिनिस्टार फैयो एखम्बा राजनाथ सिंह फैयो अमित शाह फैयो चिफ मिनिस्टार खनले मिटिं खालामनो फैबाय थायो नाथाय जोंनि बर' हारिनि सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दाबो खनसेबो मोनसे मेम'रेन्डाम होनाय नुवाखै बिथांमोना बिटिआर सुक्तिखौहाय रेसपेक्ट खालामनानै जाहाथे नोंथांमोना एनडिएफबिखौ जेलनिफ्राय रेहाय खालामनांगौ केसखौ फोजोबनांगौ होनना दासिमबो जोङो मोनसेबो मेम'रेन्डाम होनाय नुवाखै अब्ला जों मा बुजिगोन जुदि बिथांमोना जातिनि थाखाय साननाय दङब्ला अन्तत' बिथांमोननि थाखायथ' एबसुआ दिनै फंसे बाथ्राबाबो बुंसिगौमोन प्रमद बर'आबो दासिमबो जोंनि काउन्सिलावहाय मोनसेबो रिजलिउसन लानानै स्टेटनो हरफेराखै जे नोंथांमोनहा एनडिएफबिनि बारै सावरायनांसिगौ बा एनडिएफबिखौ जेलनिफ्राय बख'नांसिगौ दिनैसिमबो जोंनि आसाम एसेम्ब्लियावहाय जोंनि एमएलएफोराहाय फंसेबो बाथ्रा बुंफेराखै जे एनडिएफबिखौ जेलनिफ्राय बख'नांगौ होननानैहाय ओंखायनो जोंहा दुखुनांथाव बाथ्रा इउपिपिएलनि जाय लिडार बिथांमोन दङ दासिमबो बिथांमोना माने
बिथांमोननि मेगना दासिमबो मेसेबनानै दङ प्रब्लेमखौ नुनानै मोन्थिनानैबो बिथांमोना बे प्रब्लेमनि सलिउसनखौ बिथांमोना होनो गोसो गैया जोंनि रायजो राजानि साननांगौ बाथ्रा जाहैबाय बिथांमोनहा दाख्लैबो दरं उदालगुरियाव बिथांमोना बुंनानै फैदों जे भद्र बिबारनो भट होनांगौ बिटिआर सुक्तिखौ जाफुंहोनो थाखाय होननानैहाय दिनैहाय एलायन्स गभर्नमेन्टआ सोर UPPL आरो BJP जोंनि BDC आव एलायन्स गभर्नमेन्ट थासेयावबो जुदि प्रमद बर'आहाय BDC सुक्तिखौ जाफुंनांगौ होनना दासिमबो खनसेबो चिफ मिनिस्टारनि सिगाङाव बुंनो हायाखै इलेक्सन समावल'सो प्रसार खालामगासिनो दङ दासिमबो मोनसे मेम'रेन्डाम होनो हायाखै सरकार थानाय समावनो 4 बोसोर जालांबाय दिनैहाय 5 बोसोर सरकारासो जोबसै अब्ला जोङो माखौ बिसास खालामनानै जोङो NDA नि एलायन्स गभर्नमेन्टनो भट होनो दिनैहाय जेब्ला सुक्ति खालामदोंमोन BJP सरकार थानाय समावथ' जों सुक्ति खालामदों नङा होमबा दिनै BJPआ मिथिखागौ जे BTR सुक्ति जादों NDA बे जेलाव दङ बेखौ बख'नांगौ होननानैहाय नाथाय मोनसेबो आगान सुरनाय जोंनि स्टेट गभर्नमेन्ट जोंनि BDC गभर्नमेन्ट जोंनि माने इन्डियान गभर्नमेन्टनिफ्रायबो जों मोनसेबो आगान सुरनाय जों नुनो मोनाखै NDA नि फारसे लानानैहाय